दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आफाद गावनि रानि कालेस्रि फोथाराव खुंफुंनो गोनां बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुमानि लाहार फाहार जानायखौ नायगिदिंहैदों। दिनै जथुमा थिलियाव सौहैनानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, बर' बिजोंखौ फेहेरनायनि सायाव जोंहा गुवारै आरो गोथौयै सावरायनायनि गोनांथि दं। लोगोसेनो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननाय जेंनाफोरखौ थाबैनो समाधान खालामनायाव सरकारजों सावरायगोन होननानै बुंबावो। बिथाङा बुंदों, बिमा रावजों सोलोंथाइ लानायाव बयनिख्रुइबो साबसिन आरो गोरलैसिन। रायजोनि गेजेराव गनायथि मोननाय बर' रावखौ बाहायनायनि सायावबो सरकारजों सावरायनांगौ दं होननानै आफादगिरिया बुंबावदों। फारसेथिं बर' बिजोंनि फरायनाय बिजाबफोराव खेबले खेबले गोरोन्थि जाबाय थानाय समाव मिरु एबसुनि आफादगिरिया बुंबावदों, बिबान मोननाय जोंनि बर' हारिनि बिबानगिरिफोरानो फराय बिजाबखौ मोजाङै दिहुननांगोन। बेनि अनगायैबो फरायसाफोरनि आखायाव बिजाब मोननाय मोनैनि सायावबो सरकारजों गोनांथारै सावरायगोन होननानै आफादगिरि दिपेन बर'आ बुंबावो। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जुथुम्मा आरो पाटगाव रानि कालेस्रि फोथारनि बे जि गेवलां मोनसे फोथार बेयाव 23, 24, 25, 26 सानब्रैनि हाबाफारि लादों आरो बे गासै हाबाफारिनि सायाव जुथुम्मानि जाफुंसारनांगौनि थाखाय प्रिपेरेसनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खौरां लानो फैदों, जाहाथे गासैबो बे जुथुम्मानि हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारो आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे सम मथे जोङो खुंफुंनो हायो। बर' राव थुनलाइनि जारिमिनाव बर' थुनलाइ आफादा गोलाव सम हाबा मावबाय आरो हाबा मावलांबाय थागोन। जोङो बयबो गोथौयै बिसास खालामो। दा नैबे जुथुम्मायाव थान्दै मेलनि गेजेरजों बर' राव आरो बर' बिजोंनि सायाव जोंहा गोलावै गोथौयै सावरायनांगौ दङ आरो बेखायनो बर' बिजोंनि सोलोंथाइखौ फोथांना लाखिनायनि बेलायाव, गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौनि बेलायाव आरो लोगोसे नेशनेल निउ एजुकेशन पलिसि जे राष्ट्रीय शिक्षा नीति 2023आव जे आरम्भ जागोन, हायार सेकेन्डारियाव बर' मिडियामखौ आपग्रेड खालामनाय आरो बिनि अनगायैबो गोबां माखासे बिथिङाव गोबां स्कुलाव दा सिंगल टिचार जिर' टिचार दाबो आसामनि गोबां स्कुलाव, दाख्लैबावै आसामनि LP आरो ME आरो हाई स्कुलनि टेटनि रिक्रुटमेन्ट ओंखारदों। बेयाव लखिमपुर जिल्लायावनो 19टा पस्ट हाई स्कुलाव खालि जानानै दङ। नाथाय बियो बे एडभार्टाइजमेन्टआव ओंखाराखै, गलाघाटनिफ्राय ओंखाराखै। LP ME आव बरपेटानिफ्राय लानानै गवालपारानिफ्राय लानानै गोबां जिल्लायाव भेकेन्सि दङ, खिन्थु बेयाव श' देखायाखै। आरो बे बाथ्राखौ लानानै डाइरेक्टर सेकेन्डारि इडुकेसन, डाइरेक्टर एलिमेन्टारि इडुकेसन आरो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथांखौ टेलिफनाव सोंनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे टिम थांनानै गोख्रैनो रायलायनाय जागोन, जाहाथे मोनसे करिजनदामनि गेजेरजों गोख्रैनो बेखौ माने एडभार्टाइज होफिननांगौ बा एडिसनेल एडभार्टाइज होफिननांगौ, जाहाथे जोंनि बर' मिडियाम स्कुलाव जों टिचार्स मोनो आरो जायफोरा टेट क्वालिफाइड बिथांमोना जाहाथे बेनिफ्राय बन्सित जाया। बे गासै बिथिंखौबो जोंहा रायलायनांगौ थाबाय। लोगोसेनो बर' बिजोंनि जिखिनि मावनो गोनां दङ, दिनै अफिसियेल लेंगुवेजनि बाथ्रा दिनै जाबाय माने इन्टारनेशनेल मादार माने टां डे। दा बेयाव बिमा रावा जिहेथु बिश्व दरबाराव प्रायरिटि मोननांगौ आरो बिमा रावजों सोलोंथाइ लानाया बयनिख्रुइबो बिमा रावा गोदैसिन आरो बिमा रावजों सोलोंथाइ लायोबा जों साबसिन हामसिन लानो हायो, बेखौ बिश्वनि पण्डितआ बुंदों। दा बेखौनो संदाननानै दिनैनि समाव नाम्बार 1 अफिसियेल लेंगुवेज, 2 नम्बराव बर' आरो बिदिनो 3 नम्बराव इंराजि। दा गेजेराव जोङो क'क्राझार मेडिकेल कलेजाव जोङो मोनसे सारप्राइजिं मोनसे इन्सिडेन्ट जालांबाय। मेडिकेल कलेजखौ जेला आरम्भ खालामनो नागिरबाय, बे समाव आसामनिफ्राय डाइरेक्टयै थोंजोङै बेयाव माने साइन बर्डखौ प्रिपेयार खालामनानै हरबाय। वेरेस बिथांमोना जायफोर कन्ट्रेक्टर पार्टि बिथांमोना बे बाथ्राखौ मिथियोबो जानो हागौ, मिथियाबो जानो हागौ, खिन्थु जोङो जेला जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिया थांनानै अथ'रिटिजों रायलायबाय, बेखौ अप'ज खालामबाय, बेखौ बोख्लायनाय जाबाय। दायो बेसेबां मोनसे समायना बेयाव बर', असमिया आरो इंराजिनि मोनथाम साइन बर्ड लिरनानै दोनदों। दा बे इउज अफ अफिसियेल लेंगुवेजनि बेलायावबो जोङो रायलायनांगौ दङ। दा बेखायनो थुनलाइ आफादनि जि जुथुम्मा, माहारि थांनाय थैनायनि, माहारि जौगानायनि, माहारि थामोन्थानि बाथ्राजों लोगोसे राव थुनलाइनि, बर' मिडियाम, बर' बिजोंनि आरो गोबां माखासे बिथिंखौ बेयाव सावरायनांगौ दङ, जायनि गेजेरजों बिश्व दरबाराव भारतनि राष्ट्रीय पर्यायाव बर' राव, बर' बिजों आरो बर'नि जि थुनलाइ बे सृष्टिखौ जोङो फेर मारिनो हानाय मोनसे स्टेटाससिम लांनांगोन। आरो बेखायनो बयबो थान्दैफ्रा बेयाव बाहागो लागोन, आं बयखौबो खावलायबाय।
आरो मोजाङै जों सावरायनांगोन गोथौयै सावरायनांगोन आरो बिनि गेजेरजों मोजां डिसिसन लानानै सरकारखौ जों नारसिननांगोन सरकारनि मावनो गोनाङा सरकारनियाव जोङो दाबि खालामगोन आरो जों गोजायै हारि नाङैनो मावनो गोनांखौ जोङो मोजाङै मावनानै लानांगोन बेनो बेस्ट मोनसे पलिसि होननानै आं सानो आरो थुनलाइ आफादनि जथुम्माया आनान गसाइनि अननायाव मोजाङैनो जाफुंसारदों आं बेखौ मिजिंथिबाय आरो दिनै मुलुगनां बिमा राव साननि साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजा आसाम आरो भारतनि सुबुंफोरनो आङो गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बावहरबाय गोजोन्थों। फराफारिनि बिथिङाव मा फोरमाय गथे बर' बिजोंनि फराफारि सेबखांनायाव गोबां गेना गोरोन्थि खालामबाय थानो मोन्दों बिहुखौनो मोनथाम होनानै बिथांमोना उल्लेख खालामदों बे बिथिङाव मा फोरमायगोन? टेक्स्ट बुक जि प्रिपारेसन आरो कम्पाइलेसन गोबां टेक्स्ट बुकखौ असमियानिफ्राय थोंजोङै ट्रान्सलेसन खालामनाय जायो आरो असमियाव फार्स्ट टेक्स्ट बुकआ प्रिपेयार जायो बिनि उनाव गुबुन रावाव जायो लास्टआवसो बर' बिजोंनिखौ ट्रान्सलेसन खालामो होननानै जोंनो टेक्स्ट बुक पाब्लिकेशना गोबांबार जों जेब्ला कमप्लेन होयो टेक्स्ट बुकआव मानो क्रुटि थालांनांगौ मानो गोरोन्थि जायो आरो टेक्स्ट बुकआव ससियेल साइन्सआव ससियेल स्टाडिसाव गोबां माने नोङो बैसागुनि पिक्सारखौ माने राभानियाव होना दोनो राभानिखौ बर'नियाव होनानै दोनो दा बेबायदिखौ जोङो अपोज खालामदों जोङो कारेक्सननि थाखाय बुंबोबाय थादों थेवबो गोबां टेक्स्ट बुक माने प्रिन्टिंआव आरो बेखौ ट्रान्सलेसन खालामनायाव टार्मिनलजिखौ भुल खालामो दा बिथांमोना जों जेब्ला बुंहैयो बिथांमोना जोंखौ बुङो जे बर' लेखाखौ बर' माने टिचार्सफ्रानो ट्रान्सलेसन खालामो बर' मानसिफ्रानो बेखौ राव दानस्लायो होमबा बर' मानसि राव दानस्लाय मानो भुल जानांगौ मानो गोरोन्थि जानांगौ बिथांमोना जोंनियाव उल्था खालामदों जोङो कारेक्सननि थाखाय बुंबोबाय थादों थेवबो गोबां टेक्स्ट बुक माने प्रिन्टिंआव आरो बेखौ ट्रान्सलेसन खालामनायाव टार्मिनलजिखौ भुल खालामो दा बिथांमोना जों जेब्ला बुंहैयो बिथांमोना जोंखौ बुङो जे बर' लेखाखौ बर' माने टिचार्सफ्रानो ट्रान्सलेसन खालामो बर' मानसिफ्रानो बेखौ राव दानस्लायो होमबा बर' मानसि राव दानस्लाय मानो भुल जानांगौ मानो गोरोन्थि जानांगौ बिथांमोना जोंनियाव उल्था कुइसन खालामो दा बेखायनो जों बुंदों जे जायफोरा फिट जायफोरा बिनि सायाव वाइल्ड एक्सपिरियेन्स जायफोरा माने डेडिकेटेड आरो हार्ड वार्कार जाय फोरोंगिरिफ्रा बिनि सायाव माने टटेल नलेज दङ आरो एकाडेमिक अफिसार थायो सेबायाव आरो गुबुन गुबुन टेक्स्ट बुक पाब्लिकेशनावबो थायो बिथांमोना मोजाङै खामानि मावोब्ला गोरोन्थि जानायनि बाथ्रा गैया दा बेखायनो आङो खावलायगोन जे खुनु कारनाव टेक्स्ट बुकआ भुल जानाङा आरो बिनि थाखाय सरकाराबो नोजोर होनांगोन नेग्लिजेन्स खालामबा जानाय नङा खामानि मावग्राफ्राबो डेडिकेटेडलि सिनसियारलि मावनांगोन आरो थार्ड बाथ्राया जाहैबाय जे लेखाया खोब लेटै जोंनियाव सफैयो प्रिन्टिं खालामो कलकातायाव आरो बर' लेखाखौनो लास्ट प्रिन्टिं खालामो होननानै बिथांमोना फोरमायदों थारमाने जोंखौ जेब्लाबो लास्ट दाबायाव दोनो नामा बे बाथ्राखौ जोङो जेब्लाबो बुंबाय थादों आरो नैबे एकाडेमिक सेसना जिहेतु एप्रिलाव आरम्भ जागोन बिनि सिगां जोङो आसाम सरकारनि टेक्स्ट बुक पाब्लिकेशन एन्ड प्रडाक्शन कर्परेशन लिमिटेड दङ बिनि चेयारमेन दङ अफिसियेलफोर दङ जों लोगो हमगोन एडुकेशन मिनिस्टारखौ जों बुंगोन जाहाथे टेक्स्ट बुकनि मोननायाव बिजाब मोननायाव मालाबाबो जोङो लेहेम जानो गोनां जाया आरो जोंनि फरायसा फरायसुलिया बिजाब मोनैनि थाखाय लेखा गारनो गोनां जाया बे बिथिंखौ जोङो नोजोर होगोन आरो बेखौ आं स्पष्टयै बुंबाय गोजोन्थों। थेंक इउ।